हेल' लोगोफोर आं दिनै नै सबायजों ब्रयलार ओंख्रि संनो नागिरदों। ब्रयलारखौ आङो मोजाङै रुनानै लाग्रोबाय नै। ओमफ्राय नैबे जाबाय सबाय। दानिया आङो साराय गुदुङाव थाव होनोसै नै लोगोफोर। थावखौ होबाय आङो बेदरखौ एसे एवफ्रामनानै लाग्रोनोसै। ब्रयलारखौ मोजाङै एवफ्रामनानै लाग्रोबाय आङो दा नै आरामसे मोदोमफ्रु मोदोमलायदों आराम बरियानो गोमो गोमो नुलायदों। रं होदों, संख्रि होदों, बानलु सानलु जेबो होनाय जायाखै। बेखौ दा आङो एवफ्रामनानै दोनथ'गोनल' नालाय। लोगोफोर आङो दा सबायखौ खारै होनानै रुबाय, बेयाव संख्रै बानलु गासैखौबो होखाजोबनाय जाबाय जिखिनि होनो गोनां। ओमफ्राय बांद्राय माने दैखौ आङो बारा होनानै लाबायना, दैखौ बांद्राय होनायनि थाखाय माने गोदौख्लायहां जादों। बेखायनो आङो गारबाखौ नै बेबायदि सोमनानै दोनदों। बेबायदि गारबा सोमनानै दोनोबाथाय गोदौख्लायानो। लोगोफोर दा दान्दिसे सम गोदौथोसै, आङो दान्दिसे समनि उनाव ओमफ्राय बेदरखौ होसिगोन। बेदरखौ आङो रुखानानै आरामसे एवफ्रामखानानै दोनबाय। ओमफ्राय नैबे फिल्टारमोन आंनि। ओंखामा मोनखानानै दङ नैबे कुकाराव। ओमफ्राय सामब्रामफोर दङ नै बायदिसिना दं। ओमफ्राय बानलुखौ आङो नैबेयाव दोनो, बानलुआ आंनिया आरामसे दङ। दान्दिसे सम गोदौबाय थाथोंसै। बेदरखौ आं बरिया एवफ्रामखानानै दोनदों नै लोगोफोर। बरिया एवफ्रामना दोनदों आं रं संख्रि होनानै बरिया गोमो जालायदों। सबाया मोननायनि लामायाव लोगोफोर, बेखायनो आं दा एवफ्रामनानै लानाय ब्रयलार बेदरखौ नै होनानै होनोसै। दा ग्रोब गोदौबाय थाथोंसै, ब्रयलार बेदराबो एसे मोनबावनांगोन नालाय। लोगोफोर सबायजों ब्रयलार ओंख्रिया आंनिया मोनबाय दिनै नै। जा मोदोमफ्रु मोदोमखादो। जाबायल' जानो। आयै इसोर बेदराबो नै रद' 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 नै।